खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ रंजालि बैसागुनि समावनो थांनाय हराव बजालियाव फांसे बिफाङा बायसिननानै सासे आइजोनि जायगायावनो जिउ खहा जायो। बजालिनि बांलिपारायाव थांनाय हराव बार अखा हानायनि जाहोनाव फांसे बिफाङा बायसिननानै सासे बैसोगोरा आइजोनि जायगायावनो जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय आइजोखौ 70 बोसोर बैसोनि जानकि बैसोआ होननानै सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बार अखा हानाय समाव आइजोआ न' सिङाव दंमोन। बेबादि समावनो फांसे दंफाङा आइजोनि न'आव गोग्लैदेरनानै आइजोनि जायगायावनो जिउ खहा जायो। मोजां मोनलायनायनि लैथोआव गबनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों सानै बर' हौवासा आरो हिन्जावसाया। गावखौनो जिउ फोजोबना लादों 10 थाखोआव फरायनाय सासे फरायसा आरो 9 थाखोआव फरायनाय सासे फरायसुलिया। चिरां जिल्लानि फानबारि थानानि सिङाव थानाय बरगाव 3 नं लोखि जरायाव उन्दै बैसोनि सानै फरायसाया गावखौनो जिउ फोजोबना लानाय थासारियाव बोखांना मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बरगाव फदियागुरि गामिनि 9 थाखोआव फरायनाय सासे फरायसुलिया बङाइगाव सिगुनसिलानि 17 बोसोर बैसोनि सासे फरायसुलाजों जानबुंनि गेजेरजों मोजां मोनलायदोंमोन। फ्राय 5 दानसो मोजां मोनलायनायनि उनाव सोमोनांथावै जिउ फोजोबना लादों सानै उन्दै बैसोनि फरायसाया। धेमाजि जिल्लायाव एम्बुलेन्स आरो ट्राकनि गेजेराव गिख्रंथाव जाब्रबथाय। धेमाजि बरदलानि सिङिजानाव गंसे एम्बुलेन्स आरो ट्राकनि गेजेराव मोगा-मोगि गिख्रंथावै सौग्रावलायो। दिनै फुंबिलि समाव डिब्रुगड़निफ्राय सासे बेरामिखौ लखिमपुर फारसे लानानै थांबाय थानाय समाव एम्बुलेन्सआ गंसे ट्राकआव गिख्रंथावै सौग्रावफैयो। बे जाब्रबथायाव जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो सासे सुबुङा गोब्राब जखम जायो। जिउ खहा जानाय सुबुंखौ लखिमपुरनि मृदुल बरा आरो गोब्राब जखम जानाय सुबुंखौ बिराज तामुली होननानै सिनायथिनाय जादों। गोब्राब जखम जानाय बिराज तामुलीखौ लखिमपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायो। गोदान दिल्लीयाव त्रिपुरा सरकारा गंसे रैमालि अक्सन सेन्टार बेखेवगोन। त्रिपुरानि एग्रिकालचार एन्ड फार्मार्स वेलफेयार मन्थ्रि रतनलाल नाथआ फोरमायनाय बादिब्ला त्रिपुरा सरकारा गोदान दिल्लीयाव गंसे रैमालि अक्सन सेन्टार बेखेवनो थांखि लादों। रायखांनो गोनांदि मुलुगनाङारि हाथायाव त्रिपुरा रायजोआव मोनग्रा रैमालिनि गोनांथिया बांसिननायखौ नोजोर होनानै गोदान दिल्लीयाव गंसे रैमालि अक्सन सेन्टार बेखेवनायनि थांखिखौ लानाय जादों। त्रिपुरा सरकारा चिरां जिल्लानि अमेन्द्रनाथ नार्जारिया गोमाना दं। चिरां जिल्लानि रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय बेंटल देलगुरि गामिनि थागिबि 53 बोसोर बैसोनि अमेन्द्रनाथ नार्जारिया मैया 21 एप्रिलनि बेलासिनि 3 रिंगासो समाव न'निफ्राय ओंखारलांनाय उननिफ्राय गोमाना दं। सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 9957316825 जानबुं नाम्बाराव कल खालामनानै न'खरनिसिम खौरां हरनो खावलायहरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।